फुंबिलि समाव आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो खुलुमहरो। फुंबिलि समाव आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, दिनै 25 अक्ट' दिनै हियारिं दं। जायफोर जोबथेसालियाव थानाय 8 जनिया बिथांमोननि हियारिं जोबोद मोजां खबर फैगोन होननानै आसा खालामदों। मानो होनोबा जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा साननैसो सिगां जोबथेसालियाव फैनानै बिर जोहोलावफोरखौ लोगो हमफैदों। बेबायदि सम सम लोगो हमफैयोबा, मोजां गाज्रि खबर लाफैयोबा जोबोद गोजोननाय मोनो। जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफ्रा हारिनि थाखाय गावनि न'खरनि गासैखौबो नागारनानै, गामिनि रायजो राजा, गामिनि गावनि आंगो लोगोफोरखौ नागारनानै हांमा सुरै सुरै थानाय बिर जोहोलाव बिथांमोना जोबोद गोसोआव गोजोननाय मोनो। जोंनि गोहो खुंथायाव थानाय, बर'नि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सम सम बेबायदि लोगो हमफैयोबा जोबोद बिथांमोनाल' गोजोननाय मोना, जोंबो गोजोननाय मोनो। जाय गोहो खुंथायाव दं बिथांमोना साननैसो सिगां लोगो हमफैनाय हिसाबै मोजां खबर जागोन होननानै आसा खालामनो हायो। दिनैनि हियारिं बयबो नेनानै दं। थांनाय 18 अक्ट'आव जानो गोनाङा दिनै 25 अक्ट'आव हियारिं। बिथांमोननि खबरा जोबोद रायजो राजाफोरनि गोसो गोरबोजों आरज गाबनाय, बयबो गेदेरमा दैदेनगिरिफोरनि हेफाजाब मददाव आरो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय हेफाजाब मददाव दिनैनि हियारिंआ जोबोद मोजां खबर फैगोन होननानै आसा खालामदों। मानो होनोबा गले गले आं खावलायो, जोंनि बर' हारिनि गेजेराव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मानो थाखाय आसा खालामदों। साननैसो सिगां गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जाय गेदेरमा जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय सारमोना लोगो हमफैदों। लोगो हमफैनाय हिसाबै, खबर लाफैनाय हिसाबै जोबोद मोजां दिनैनि बिसारा जागोन होननानै आसा खालामनो हायो। सम सम जोंनि बर'नि गेदेरमा दैदेनगिरि, रायजो राजा, जोंनि गुबुन गुबुन आफादाव थानाय, गुबुन गुबुन हान्जायाव थानाय आरो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय जोबथेसालियाव सम सम खबर लाफैयोबा जोबोद गोजोननाय मोनो होननानै जों बिथांमोनखौ आसा खालामनो हायो। जोंबो जोबोद गोसोआव गोजोननाय मोनो। साननैसो सिगां गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव फैनाय हिसाबै, खबर लाफैनाय हिसाबै दिनैनि बिसारा जोबोद मोजां जागोन होननानै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आं फोरमायहरो। दिनै दसे समनि उनाव बिसारा सोलिगोन। मोनाबिलि समाव गासैबो मोजां गाज्रि खबरखौ खोनानो मोनगोन। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। बयनिसिमबो बेखिनि आंनि गोसो गोरबोजों फोरमायहरनाय जाबाबो जायाबाबो, आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा बियो। गोजोन्थों।